मा खावलायगोन रायजो राजाफोरखौ? गिबियावनो रादाब बुथुमगिरि बड'लेण्ड रादाब प्राइम 24 आर'नाइ रादाबनिसिम धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिहरबाय। दुलाराय बुहुमनाङैनो महामारि कभिड-19नि मोनसे भाइरासनि गेजेरजों गोबां फरायसालिफोरा बन्द' जानानै दंमोन। बेनि गेजेरजों आरो दिनै गरम बन्द'बो होदोंमोन, बेबो दिनै जोबनानै थांबाय। बे लेखायैनो फैगौ समाव फरायसालिफोरा जाबायदि माने लेथ्रा जानानै दङ, बेखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मिशन आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावदांथि मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन, बे हाबाफारिनि जारै आसाम नाङैनो बर'नि जेसेबां फरायसालि गेजेर गुदि आरो गोजौ फरायसालि, बे फरायसालिफोरखौ साखोन सिखोन खालामनायनि मोनसे हाबाफारि लादों। बे लेखायैनो जुन दाननि 19 अक्ट'आव जागायजेननानै दिनै थामथि सानाव आगान होबाय। बे लेखायैनो दिनै धेमाजि जिल्लानि सिङावबो सिमोन दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद, गेजेर जनाय दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद, जनाय दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद, सिलाफोथार दख'र बर' फरायसा आफाद, धेमाजि दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसे गगामुग दख'र बर' फरायसा आफाद, जिल्लानि सिङाव थानाय गंद' दख'राफोरनि गेजेराव हाबाफारिया सोलिगासिनो दं। नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो फरायसालि सिबस्रांनाय, फरायसालिनि सिङाव सेनिटाइज खालामनाय, लोगोसे फरायसालिनि साखाथि फाखाथि जायफोर हाग्राफोर दङ बेखौ साब सिखोन खालामनाय, बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेजों लोगोसेनो फैगौ समाव जेब्ला फरायसालिखौ जागायजेनो अब्ला जोंनि फरायसाफोरा गोबां सम सोलोंथाइनिफ्राय बन्चित जाना थाबाय। बे लेखायैनो जेब्ला फरायसालिया खुलिगोन अब्ला बिसोरो गोग्गो आरो गोजोनै फरायसालियाव फैनानै मोजां सोलोंथाइ लानो हायो। बे नोजोरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव बे हाबाफारिखौ मावनाय जादों। आरो बेजों लोगोसेनो जोङो रायजो राजाखौबो खावलायगोन जाहाथे नैबे कभिड महामारिनिफ्राय जोङो सांग्रां जानानै थायो आरो गभर्नमेन्टनि फोसावनाय जा मोनसे नियम SOP बेखौ मानिना सोलिनांगोन। लोगोसेयैनो भेक्सिन जा मोनसे भेक्सिन होगासिनो दं गभर्नमेन्टआ, बेखौ जोङो साफ्रोमबो रायजो राजाखौ भेक्सिन लानो खावलायदों। लोगोसेयैनो ससियेल डिसटेन्स मेनटेन खालामनाय, आखाइ साबोनजों साखोन सिखोन आखाइ सुनाय, बेफोरखौ जों मानिना सोलिनानै जों कभिड-19निफ्राय जोङो रैखा जानांगोन आरो बासिना थानांगोन। बे समाव दिनै जिथु 12 थाखोनि एग्जाम आरो लोगोसे मेट्रिक एग्जाम, बे मोननै एग्जामखौ फावसायनायाव जोंनि बर' लाइमोन फरायसाफोरा गोबां जिहेथु बिसोरो मेट्रिक जायैनि जाहोनाव सोरबाया दुखु मोनदों, सोरबाया रंजादों। बेनि सायाव मा बुंगोन? दिनैथ' जोबोद मोनसे दुखु फोरमायनांगोन। मानो होनबा जोंनि फरायसाफोरनि गेजेराव गोबां माखासे इन्टारेस्ट गोनां फरायसाफोर थायो, गावनि नाजानायनि गेजेरजों गावनि सोलोंथाइनि गेजेरजों गावनि प्रुफखौ होनो नाजायो। नाथाय दिनै कभिड महामारिनि थाखाय जा मोनसे फाइनाल आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादखौ दिनै फासायनांगौ जाबाय। दिनै टेलेन्टेड गथ'फोरनि थाखाय साननांगौलगिया जादों। अब्लाबो जाहेथु कभिड महामारिनि जा बिथोन बायदि हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय जा मोनसे मेसेज दिनैनि बुब्लियाव जाहाथे एग्जाम होनायनि मोनसे परिकल्पनायानो गैया हिसाबै जा मोनसे पदबखौ लादों गभर्नमेन्टआ, दा बे गभर्नमेन्टनि पदबखौ जों मानिनाबो सोलिनांगोन। लोगोसेयैनो नैबे आनजादा जाबायदि जानांगौमोन जायासै, दुखु नांथावखौनो बुंनांगोन। मानो होनबा माखासे फरायसाफोरा गोबां मिजिं थायो नङा होनबा, मोजां मोजां कलेजाव फरायनाय, मोजां मोजां मार्क लाबोनाय। दा नैबे बिथिङाव जा गभर्नमेन्टआ मोनसे कमिटि दाना होगोन, बे कमिटिया मोजां सालिजारि खालामनानै टेलेन्टेड गथ'फोरखौ जाहाथे बन्चित जाना थाया, बेयाव मोनसे बाहागो लानो हायो, अल इन्डिया बेसिसाव पार्टिसिपेट खालामनो हायो, बेखौ जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लुबैगोन। आरो जायफोर फरायसाफोरा नैबे एग्जामखौ जागोन जायाखौ लानानै एबा जायखौ मोनबाय बेखौ लानानै लोरबां जानांगौ गोनांथि गैया। फरायसानि खामानियानो फरायनाय आरो गावनि थांखियाव साक्सेस जाहैनाय। बे लेखायै जोंनि फरायसाफ्रा साफ्रोमबो बिजाबजों नांथाबना थागोन आरो गावनि थांखियाव सौहैनायाव मुख्य बाहागो होसिगोन। बेखौ जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायगोन।